नै फैलायबाय मोनदांथिया मा होनो आब' सिमानियाव पार्लारावहाय आब' सिमाया सोर निसय सिनायखायो नोंथांमोना सोर होनोब्ला नैनो आब' फैनाय हेलौ आब'आ बेखौ सिनायखादों खोनासंना जोंनि बयजोंबो मिथिजानाय सिनायजानाय आब' हेलिनानि सिस्टार ना आब' हेलिनानि सिस्टार इयो ओमफ्राय दा आङो मा खालामनो फैदों होनोबा बिउटि स्पट थुनो फैदों ओमफ्राय एसे दागो दंखायो आरोना ओमफ्राय इयावनो थुसिंना होनोसै आरो नायनोसै ओमफ्राय मा दङ होनोब्ला नोंथांमोना आब'निफ्राय खोनासंलांदो मा दङ होनदो आब' बेवहाय जोंनियावहाय हेयर स्किन ओमफ्राय लोगोसे पार्मानेन्ट आइब्र' बिउटि स्पट बेबायदि दङ आरोना ओमफ्राय स्किननिया बे निउ ट्रेन्डिं दा सोलिगासिनो ना जितु हाइड्रा फेशियल होनो हाइड्रा फेशियलखौथ' दा बयबो माने सब पार्लारावनो जों नुनो मोनो नाथाय मोनसे बेबायदि आरोना मेसिनखौ सलायनो रोंबानो जाया बेवहाय माने मा जोङो केमिकेल होनांगौ बा मा जोङो क्रिम इउज बाहायनांगौ बेखौ माने मोजाङै डिप नलेज थानायाबो जोबोद माने गोनांथि बयबो माने एसे जायनि भिडिअफोरखौ माने एसे मोजां नुदों बेखौसो नुनानै थां आरोना जेनेबा सोरबा इउज खालामदों नामा बेनाव थांखांनानै माबायदि रिजाल्ट मोनदों बेखौ नायग्रोबा साबसिन जायो आरोना माने पुरा एक्सपिरियेन्स लाखानाय बेफोरबायदिनाव मोजां जायो आरोना मानो होनोबा दाथ' बयबो हाइड्रा मेसिनखौ बयबो लाबोदों आं नुगासिनो दङ लकेल एरियासफ्राव खिन्थु बेजों थांनानै बैनि रिजाल्टआ माबायदि जादों बिदि नायनानै माने एसे गोथौयै माने फेसबुकफोरावबो नुयोना दाना रिभिउफोरखौ बेखौ नायनानै थाना दाथ' नै लोगोफोर फुजानि सिजन फैगासिनो दङ फुजानि थाखाय आङो 30% अफ होगासिनो आरोना 30% अफ माने जिखुनु खामानि सबावनो माने 30% अफ सोलिगासिनो दायो फैनो हागोन आरो होमबाथ' भेरि गुड निउज होमबाना बिराद मोजां निउज होबाय आब'आ माने फुजानि देलायनो थाखाय अफार्स होगासिनो दङ आरो बे मोनसे खोथा माने बेलेग जाथिनाव थांस्लायस्लाय बेलेग मानसिफोरनाव जेनेबा थांस्लायस्लाय जोंनि बर'निनो जेनेबा बेफोरबायदि मोजां एक्सपिरियेन्स गोनां बिदि पार्लार कर्स लाखानाय बेफोरबायदिनाव थांनानै देलायनाया मोजां मानो होनबा जोंनि बर'आबो जौगागोन आरोना बेखौनो आं बुंबाय बेनोसै आरोना नोंथांमोना जुदि साखाथिनि होमबा फैनानै नैयाव फुजानि मुङाव देलायफैनो हागोन आरो निसय देलायफैखायो आं मिथिखायो थेवबो बे भिडिअनि गेजेरजों होनबाय मोनदांथियावबो एसे देलायनोसै आरोना माबायदि नुखो मोजां नुदों मिथिला आरो माबायदि देलायनो हरखो जायखिजाया लोगोफोरनाव सोंदो माबायदि नुदों फोरमायहर नोंथांमोना रागा जोंदोंबा नायहर एसे नै थुबाय आरोना माबायदि नुखोथाय बया साबाया खिन्थु माथो खालामनो आरो बैसोआबो जाबाय महराबो थांबाय गासैबो मोजां नुगोन देलाय बिदि होननायखाय आंबो गोसो जाबाय आरो नै बाराथ' नंखाया जास्ट थाखानाय गारियावहाय माने थाखानाय फिसा गोसोम स्पट दंमोन बेवहाय थुसिनना होदों आरोना होमबाना लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थादो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों